हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना ओमफ्राय दायो जोङो बैग्रि जानो थांगासिनो आरोना माबायाव जोंहानि मैगं थिलियाव बैग्रि जानो थांगासिनो आरो जों दा बोराय बुरि फिसालाया गरायसो गाखोबाय थांना दिनैबाथाय बेलायाखै नाखौलाय मानसि फैगासिनो सान्दुंआ जि दाना मोदानदो थाबायलांगासिनो आरो मस्थ' गोजान लामा थाबायबाय जोंलाय दा आरो मोनथारसिगोन जायगाखौ मोजां नुदोंना जायखौ बरिया नुथार आरामनो लामाखौ इमान गोसोमखौनो माबायदि नुदों केमेरा मबाइलाव रियेलाव एफा लेथ्रा एसेबां गोसोम बेखौनो साफा आराम नुसै आंखौ आजा थांगासिनो बैग्रि जानो मोनहैथारसिगोन जोङो खर'ल' दुमनांगौ बेखायनो खानायाव हरना फैबाय खानायाथ' असायसखा नायजाखाया जेरै मानसि एरै खानाय माने असायसखा आरोना खानाया ओरैबायदि माने बाखायो माने आंनि खानायखौ मालायफोरनिखौ नुबा ओरैबायदि फसायो माने गोसोआ जि आंना सिदि जानांगौमोन बिदि सानो आरो गोलाव स्र'आनो सिदाफोरखौ मोजां मोनो आरो आं खानायफोरखौ गेद्दा गेद्दि खेंख्रा खुंख्रिफोरखौ मोजां मोना ओमफ्राय आंनानो इदि दा आसलथे जि बुस्थुखौ मोजां मोनाना बिदिसो माने हमना ला आं दा इफोरबायदि खानायफोरखौ आं मोजां मोनाना ओमफ्राय दा आंनावनो माने इदि जाना होबाय आरो खानाया जेनेबा नों बेखौ सुखुवा नोंना बिदिनो जा इदि होननाय आरो मोनसे हाबनाय लामा मोनबाय जोङो दा नै बैग्रि बिफां मोनथारसिगोन दाख्लैबो खोन्थाखांबायना आङो बे लामाखौ माबा खालि मैगं गायनो फैलायबा मैगं गायलायनो आलुआव हा खोनो फैलायबा सफैबाय लोगोफोर सफैना दसे जिरायबाय मानो होनबा बिराद थाबायबाय दा जोङो बेखायनो मेंनाय मोननायखाय दसे जिरायबाय आरो ओमफ्राय दसे जिरायना दा बैग्रि फिथाइखौ हानना जासिगोन जोङो बै फांसेया खिन्थु इ गिदिरा इ गोथाव नङाना ओइ फिसाया मोजांसिन आरो दलथामा इना फैबाथाय इदिल' जाखायो नुदोंना इयो ओइ मा नायखो हा ब्रा सुना सुना ओइ इना खालि बे हाग्राल' आरो जानोसै जोङो हाननानै नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो फै सोरबा जानोबा बैग्रिखौ ए देखो हमारा बुरा टू এতিয়া बैग्रि হানবাই কৰিব আমি দুজন খাম ন মা ওই মামি সেটা গগা মন্ডলে কথা बुंलाय गदे आया हांग्रोथोसै ना ओमफ्राय दा जानोसै आरो खोन्थायनो र' नोंसिनो हाननायखौ आया थैबाय थ' होबाय मोनाखै बिराद मानसि जाफैयोना फिथाइखौनो सिनाया ओइ गोमोन ओइ गेसावसो जों नेबाय दं राजाजों आंजों जानो बैग्रिखौ बिफाया थाइबेसे जानो नायो जोङो थाइबेसे अ साखिग्रोनोसै मा दलथा गायालै माइखौ जायोसो ट्राइ जाना नायो मैया जानाय नायो मैया जानाय नाय बोरैथाय गोथावनो गोदैयानो
हाग्रायाव नालाय बैग्रिया काफ्रि जानोसै नालाय फिसालाया बोरै जाना दंफाय मामि सोबलुगासिनो इयो नालाय बैग्रिया जानाया जोंना बानलुखौबो थुफ्लेयाखै आरो जि आलाय सिलाय जाखायो माने ओमफ्राय अबेबा गोखैबो गोथाङा गोखैबो गोमोन गोमोन चिकेन जाग्रोजोब्बाय आरो नोङो आयसौ गाजानखायो माला जाखांगौमोन मानो बुरजा मोनलाय जायाखै थाइसेनो थाइनै जादों ना माने बाबाया सिखम दागो बैग्रि गोमोनखौ जाजोब्बाय होननानै मामि मामि ए नों बानलु जानो हायो नों जाबाय दं जालु बिराद जानानै दिनै ओमफ्राय दा ओरै खाथिंबाय थाबानो जाबाय दे गुंग्राय मोदो गलायबाय ज्राब ज्राब येसु थोद मानो जागासिनो जानो हाया गारालाय लुगैदों नालाय बिलास आरो बानो जानो लुगैदों नोङो जानो मा जादों दिनै जानो लुगैसोदों बिसोरो मोसौ फानहैनो नागिरदों नामा बैसांफोरा बैसांफोरा फानगोन खोमा आरो मोदै ज्राम ज्राम गलायो येसु आयो आं जानो रोङाखै बैग्रिखौ सेस फोजोब्बायानो माने इयो आंखौ गारना फोजोब्बाय मम्मि बाबाया नालाय जाजोब्बाय आंखौ गारनानै मा गोमोनानो गैला बैग्रिया सोना दलथा गसंबाय फिसालाय नालाय बोरै हमनो गसंदों आय मामि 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 अ गसंबाय हारसिंनो आय आंनि लोखि रोंबाय हारसिं गसंबाय सनिया आयो मा ओइ गुला नों गसंबायाबा आयो गसंबावलाय सोना गसंबावलाय लोखि दिमा गसंबाव हारसिं गसंदोंथ' खेनसे रो आं बेखौ जानो नागिरदों yummy yummy जाम्बाय नै हाया गारा जाना बोरै जागासिनो मानसिया आं बानलु जानो हागोन जाबावाखै sana sini bina saja alu kan ini obostha गैयि जाबाय माने दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोरजों जाखांबाय ओमफ्राय मैगं बारिखौबो एसे बेरना नायखांबाय ओमफ्राय दायो थांसै बिराद डिस्टार्ब जारा जाया दय उन्दुनो नागिरदोंमोन गथ'आ ओमफ्राय उन्दुआसै सिरि मोनबाय ओमफ्राय एसे डिस्टार्ब जाबाय दं दा बोरै मा चलो चलते हैं घर में आकी न हमले आजा जाओ लरपय गिदिर जाबाय थिखोना नायग्रा मानसिखौ बोरै दासो समायदो दा बिदि जानांगौ बिफाफोरा ना बिमाफोरखौ बिन्दास थाबायनो होनानै बिफाफोरा बिदि लानांगौ बोरै मामि उदै नुजालायबाय दे बिदिब्ला थांबाय थानि ना मा होनो लोगोफोर
ओइ नंगौ इदि होख्रावो गस्ला गलाला गाननानैलाय फिसालाया आंना मामि सोना नै मामि बोरमा जि खुसि आरो इदि गाखोनोबो लाखि ओइ बुनांगौ आरे चुप ओइ नंगौ लामा नायलाय माबायदि इयो न'आवनो मोननो जाबाखै ओइ सना चुप फिफायाबो माबायदि बामखादो नै माबायदि लांखादो फिसालाखौ ओइ